खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजोआव गोदान सोरखार जाफिननायनि उनाव बन्द जानानै थानाय आइजोफोरनि अरुणोदय 3.0 खौ मैया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा शंकरदेव कलाक्षेत्रआव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे खेबाव गिबि मन्त्रिया अरुणोदयनि रांखौ बांहोनानै 3,000सिम खालामनायनि खोथा होदोंब्लाबो आसामाव गिख्रंथाव दैबाना जानायनि जाहोनाव दैबानाजों भुगिनांनाय आइजोफोरनि अरुणोदय रांखौ बांहोनानै होनाय जादों। दैबानाजों भुगिनांनाय शिबसागर, सराइदेव, जरहाट आरो गलाघाटनि आइजोफोरनि अरुणोदयनि रांखौ 2,500 रांसिमहालागै होनाय जादों आरो दैबाना सैनाङै आइजोफोरनो आगोलाव होबोनाय 1,200 रांनिफ्राय खमायनानै 1,100 रांसिम होनाय जादों। मैयानि सानाव अरुणोदय बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे आइजोफोरनि अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनो गाव गावनि एकाउन्टनि गेजेरजों रांखौ सोनानै होनाय जायो। BTCनि चिफ हाग्रामा महिलारीखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थि नोजोरजों नायनो नाङा होननानै खावलायदों एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा फोरमायथिदों दि सिगांनि एबसु आरो दानि सोलिफु एबसुनि दैदेनगिरिफोरखौ लानानै हाग्रामा महिलारी बिथाङा फारागथि खालामनानै बिजिरनो नाङा। जों मिथिगौ हाग्रामा महिलारी बिथाङा BTCनि चिफ आरो सिगांबो बिथाङानो गायसनगिरि हिसाबै इन्टारिम काउन्सिलनिफ्राय चिफ जादों आरो उनावबो चिफ जादों। मानोना बिथाङा BLTनि सासे आफादगिरि हिसाबै बिथाङा बे मर्यादाखौ मोनदों एबा गोरोबथानि सिगां जाय समाव एबसुजों BLTजों लोगो नांनानै सोमावसारदोंमोन बे थासारियाबो मोनसे आलादा रोखोमनि थासारिमोन। आरो बेखौ लानानै दिनै हारिनि गेजेराव जों सानो राजखान्थि बिथिङाव BPF दोलोआबो मोनसे गावनि आइडिय'लजि दं आरो गुबुन गुबुन हान्जायाबो गावनि आइडिय'लजि दङ। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ आथिखालनि राजखान्थि थासारि एबा गुबुन रोखोमै नायबिजिरनानै नायनायखौ जों खावलायदों जाहाथे बेबादि बिजिरनानै नायनो नाङा। मानोना बै समनि थासारियाव गोबां राजखान्थि हान्जा गैयामोन आरो बेवहाय दिनैनि बादि 6 सिडुल काउन्सिलनि राहायाव मोनसे सोरखार खुंनो हानाय राहाबो गैयामोन। आरो दाबो हारिनि थाखाय गोबां जुजिबावनांगौ थासारि दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय गोबां खैदां खैफोदाव खामानि मावलांनो थाखाय थियारि आरो राजखान्थियारि बायदिसिना दाबिनि सायावबो जों गोनां जायोब्ला सोमावसारो। बेखौ बिथाङाबो मिथिगौ आरो बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनायावबो सोरखारखौ नारसिननायाव जों सोमावसारनांगोन आरो जेबो फिथाइ थायाब्ला उननि समाव आलादा रायजो सोरजिनायाव सोमावसारनांगौ जायोब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा ओंखारफिनगोन। बेखायनो हाग्रामा महिलारी बिथाङा एबसुखौ राजखान्थियारि बिथिंजों गुबुन गुबुन खेंसालियायै हारिनि गेजेराव जाहाथे मोनसे गोरोन्थि बुजिलायनायखौ लाबोआ होननानै खावलायदों खोरोमदाव औवारी बिथाङा। थांनाय 29 जुलाइआव बिजनीनि UPPLनि आफादगिरि जिबानन्द बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ थार बिजिरनाय आरो दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनांगौनि दाबिजों बिजनी हिन्जावसा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मैयानि सानाव 2 घन्टा धर्ना होनाय हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि बे धर्ना होनाय हाबाफारिखौ हारिनि माहारियारि आफादफोर, फरायसा आफाद, रायजो राजाफोर खौसे जानानै बे हाबाफारिखौ बानजायनाय जायो। समाजाव गोजोन थासारिखौ सान्थि लाखिनायखौ नोजोर होनानै जिबानन्द बसुमतारीखौ जेरैबादि खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया जानानै थांबाय इयुनाव जाहाथे बेफोरबादि जाथायखौ रावबो खालामनो साहस मोना बेनि थाखाय दायनिगिरिफोरखौ आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय 2 घन्टा धर्ना होनाय हाबाफारिखौ बानजायदों होननानै मिथिहोदों सोमावसारगिरिफ्रा। लामा जाब्रबथायजों सासे बर' सेंग्रानि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थाना बेन्दोंनि लोखि बाजार खामार दैसायाव लाखिनानै दोननाय गंसे डाम्पार गारिनि उनथिं बाइकजों सौग्रावनायनि जाहोनाव सासेया जायगायावनो जिउ गोमादों आरो सासेया गोब्राब जोखोम जादों। बे थैनाय सेंग्राखौ 16 बोसोर बैसोनि राकेश बर' आरो जोखोम जानायखौ 17 बोसोर बैसोनि बसन्त बर' होननानै सिनायथिनो हादों। बे सानै सेंग्राखौ सिमला कुजियेदार गामिनि होननानै सिनायथिनो हादों। জীবানন্দ বসুমতাৰী আৰু সকলো ৰাজু বুলি চিনি পায়। আমাৰ বহুত দীঘলীয়া এটা সময়ৰ সতীৰ্থ, সংগ্ৰামী সতীৰ্থ। তেখেতে স্পৰ্টছত বহুত বেছি ইণ্টাৰেষ্ট লৈ কাম কৰি আছিলে আৰু বিজনী জিলা স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ লগত বহুত বছৰৰ পৰা জড়িত আছে। আমাৰ ছাত্ৰ সংগঠনতো আছিলে, পিছত পাৰ্টিটো তেখেতে আছিলে। তো যোৱা 29 তাৰিখে তেখেতক হত্যা কৰা হ'ল। যিটো নেকি বডোলেণ্ডৰ এটা স্বাভাৱিক অৱস্থা সেইটো লাহে লাহে বেয়া হৈ গৈ আছে। আমি দেখিলোঁ যোৱা 6-7 মাহত বিভিন্ন জেগাত তেনেকুৱা মাৰ্ডাৰবিলাক হৈ আছে। তো মই প্ৰশাসনক ক'ব বিচাৰোঁ যে যিসকলে জড়িত আছে তেখেতসকলক কঠোৰ শাস্তি দিব লাগে যাতে অনাগত দিনত তেনেকুৱা যি হত্যা এইটো পুনৰ কৰিবলৈ কোনো যাতে সাহস নকৰে। এটা স্বাভাৱিক অৱস্থা এইটো অস্বাভাৱিকলৈ লৈ আহে আৰু যাক হত্যা কৰিছে
তাৰো পৰিয়াল আছে, শিশু সন্তান আছে। চ' সেই পৰিয়ালটো চিৰদিনৰ কাৰণে পংগু হৈ যায় আৰু কোনো এটা পৰিৱেশ নাই, কোনো ডাঙৰ কাজিয়া নাই, কিবা নাই। আৰু এনেকুৱা পৰিৱেশবিলাক সমাজখনত এটা বিৰূপ প্ৰতিক্ৰিয়া এটা সৃষ্টি কৰে, সেইটো যিটো নেকি আমাৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক। আৰু ইয়াৰ কাৰণে আজি মই আমাৰ বিজনী যিটো আমাৰ সাব ডিভিজন পুলিচ আৰু চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট পুলিচ প্ৰশাসনক মই মোৰ তৰফৰ পৰা মই ক'ব বিচাৰোঁ যে অতি শীঘ্ৰে দোষীক কৰায়ত্ব কৰি যিকেইটা কৰিত কৰিছে ইহঁতসকলক যিটো আমাৰ যিহেতু মাৰ্ডাৰ কেছ কঠোৰ শাস্তি দিব লাগে, মই সেইটোকে দাবী জনাওঁ।